BPFआ एबार चिफ हाग्रामा महिलानि बिथांनि मेसेजखौ बहाय कैंडिडेट हिसाबै होदों। बहाय जोंहा जेबो साननांगौ बुंनांगौ गैया। थांनाय समाव जे समाव आं गेलेदोंमोन क'क्राझारनि सारिगिदिं आंनि समष्टिनि देबरगाव समष्टियावबो BPFआ देरहाखानानै दङमोन, सालाखाथियावबो देरहाखानानै दङमोन, बावखुंग्रियावबो देरहाखानानै दङमोन, बनरगावआवबो देरहाखानानै दङमोन। साब्रै जे MCLAफोर जोंनि क'क्राझार समष्टियाव दंमोन। अब्लाबो आङो 20,000नि बांसिन भट मोननानै देरहादों। बै समाव सिउलि महिलारिबाबो बेवहाय जोंहा जेबो साननांगौ गैया। बेथ' आरो कुनु पार्टिजों लोब्बाबो गैयामोन, कुनु दल संगठनबो खालामाखै। बेनिखायनो बेहा दिनै मालिक मोनसेल' जे हाग्रामा महिलारिनि बिथाङा मेसेज, गतिके रायजोफ्रा भट होनांगौ बेबायदि बुंदों। नाथाय बिथाङा जेसेबां गामिफ्राव गिदिंदों मोनसे बाथ्रा बुंबोदों। दा ओंखायनो रायजो राजाफ्रा सानदों बिथांनो भट होनानै मा जानो। सप्तायाव आं रायजो राजाफोरखौ खनसे लोगो हमगोन होनना बुंदों। गमामायैनो दिनै नोंथांनि जिथु बिजाथिलाय बेखौ गथायनाय जाबाय, मा बुंनो? नैथि खेबनि थाखाय क'क्राझार समष्टियाव आं UPPL निफ्राय बिजाथि हिसाबै गसंदों। रायजो राजाफोरनि सायाव आंहा गोगोम फोथायनाय दङ। थांनाय 5 बोसोराव क'क्राझार समष्टियाव आङो गोबां जौगानायनि हाबा मावदोंमोन। लामा, दालां, स्कुल, स्पर्ट्स बायदि रोखोमनि हाबाफारि जेखौ आसाम सरकारनिफ्राय मोनबोयो आरो बेबायदि हाबाफारिखौ क'क्राझार समष्टियाव मावनाय जादों। थांनाय समाव जोंहा UPPLनि बिटिआरआव सरकार दङमोन। बे हिसाबै आंनि समष्टियाव UPPL जि सरकार, बे सरकारनिफ्रायबो गोबां रोखोमनि जौगाखांनायनि जे हाबाफारि, बे हाबाफारिखौ मावदों। आरो लोगोसे गोजोन गायसननायनि थाखाय आङो आंनि समष्टियाव खामानि मावदों। बर'जों लोगोसे गुबुन हारि माहारिनि गेजेराव जाहाथे मोजां सानज्लायनाय, बिदा फंबाय सानलायनाय, गोजोन थासारि फैयो, बेनि सायाव आं जर होदों। बेनिखायनो बर'जों लोगोसे जोंनि समष्टियाव थानाय गुबुन गुबुन हारि हारिसाफोरनिबो थांनाय बाराव आं अनसायनाय मोनदोंमोन। एबारबो बिथांमोना आंनो भट होगोन। थांनाय बाराव 1,96,000 भटार्स दंमोन, एबार मात्र 1,44,000ल'सै। गोबां ओनसोलफ्रा माने बावखुंग्रि आरो दतमायाव थांबाय। थिलेबलेब मोनसे समष्टि, जे समष्टिफ्राव आं आगोलनिफ्रायनो खामानि मावदों। बेनिखायनो बे समष्टियाव जायानो फैया मानो UPPL हान्जानिफ्राय जोङो गोबां भट लानानै जों देरहासार जानो हागोन। बे खेबाव जितु हाग्रामा महिलारि बिटिसिनि चिफ बिथांनि अनजालि बिसि सिउलि महिलारिया गोख्रोङै बाहागो लानो ओंखारनायखौ नुनो मोनदों। BPFआ एबार चिफ हाग्रामा महिलारिनि बिथांनि मेसेजखौ बहाय कैंडिडेट हिसाबै होदों। बहाय जोंहा जेबो साननांगौ बुंनांगौ गैया। थांनाय समाव जे समाव आं गेलेदोंमोन क'क्राझारनि सारिगिदिं आंनि समष्टिनि देबरगाव समष्टियावबो BPFआ देरहाखानानै दङमोन, सालाखाथियावबो देरहाखानानै दङमोन, बावखुंग्रियावबो देरहाखानानै दङमोन, बनरगावआवबो देरहाखानानै दङमोन। साब्रै जे MCLAफोर जोंनि क'क्राझार समष्टियाव दंमोन। अब्लाबो आङो 20,000नि बांसिन भट मोननानै देरहादों। बै समाव केबिनेट मन्थ्रिमोन प्रमिला रानी ब्रह्मआ। बेनिखायनो एबार सोरबा सिउलि महिलारिबाबो बेवहाय जोंहा जेबो साननांगौ गैया। बेथ' आरो कुनु पार्टिजों लोब्बाबो गैयामोन, कुनु दल संगठनबो खालामाखै। बेनिखायनो बेहा दिनै मालिक मोनसेल' जे हाग्रामा महिलारिनि बिथाङा मेसेज, गतिके रायजोफ्रा भट होनांगौ बेबायदि बुंदों। नाथाय बिथाङा जेसेबां गामिफ्राव गिदिंदों मोनसे बाथ्रा बुंबोदों। दा ओंखायनो रायजो राजाफ्रा सानदों बिथांनो भट होनानै मा जानो। सप्तायाव आं रायजो राजाफोरखौ खनसे लोगो हमगोन होनना बुंदों। दा सप्तायावसो जुदि खनसे लोगो हमोबा माबायदि केन्डिडेट जानो हागौ, माबायदि बिजाथि जानो हागौ। दा बेफोरबायदिखौ सानदों मानसिफ्रा। गतिके ओंखायनो बेवहाय जेराव आङो रायजो राजाफोरनि थाखाय सब समय सानफ्रोमबो खामानि मावदों। क'क्राझाराव आंहा मोनसे MLA अफिस दङ, बिधायक सेवा केन्द्र, MLA सिबिथाय मिरु होननानै आङो बाहाय खालामदों। लवार आसामावनो रावबो बेबायदि अफिस खालामाखै MLA। नाथाय जेराव माने मानसिफ्रा गोरलैनो फैनानै MLAखौ लोगो हमनो हायो, बा MLAनि जुदि सहि नांगौबा माबाफोर दरखास्त होनांगौबा लोगो हमनो हायो। आरो आंहा आंनि न'आवबो दं MLA अफिस। दा बेबायदि हिसाबै गोरलैनो मानसिफ्रा मोननो हादोंमोन। खिन्थु बिथाङा बुंगासिनो दं सप्तायाव आं रायजोफोरखौ खनसे लोगो हमगोन। दा ओंखायनो मानसिफ्रा सानदों हाग्रामा महिलारिया चिफ, बिथांनि न'आवबो थांनो हाया। बिथाङाबो माने गोरलैयैनो रावखौबो एपइन्टमेन्ट होआ। एखे न'आवनो बिथाङाबो थायो। सप्तायाव खनसेल'सो लोगो हमनो नागिरदों। दा मानसिफ्रा साननाय फैदों। बेनिखायनो दिनै बिथाङा आंनि थाखायबो फेक्टर नङा। नंगौ अपोजिसन, बेवहाय थोंजोङै UPPL भार्सेस BPFआनो जागोन। 6 जन मानसिया नमिनेसन होनायनि खबर फैदों।
कंग्रेसनिफ्राय दं आरो उदां बिजाथिफोर दङ अब्लाबो मेन कन्टेस्टआ UPPL भार्सेस BPF आनो जागोन खिन्थु आं गोबां भट लानानै आगोल जेरै देरहादोंमोन एबारबो देरहागोन।